आनजादनि फिथाइ मोनखांनायनि उनाव सागु फरायसाफोरा गावखौ फोजोबदों। सोरबा ट्रेननि लामायाव, सोरबा बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना, सोरबा दैयाव बाज्रुमना आरो सोरबा फासि नांनानै गावखौ फोजोबदों। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर खौरां। रिजाल्ट होखांनायनि उनाव 48 घन्टा उनावसो सागु फरायसाफोरा गावखौ फोजोबदों। थाखो 11 आरो 12 बोर्ड आनजादनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव सागु फरायसाफोरा सुइसाइड खालामदों। सोरबा ट्रेननि लामायाव, सोरबा बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना, सोरबा दैयाव बाज्रुमना आरो सोरबा फासि नांनानै गावखौ फोजोबदों। बेजोंनो लोगोसे आरोबाव सानै फरायसाया सुइसाइड खालामनो नाजानाय खौरांखौ बे समाव मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला रायजोआव खुंनाय 11 आरो 12 थाखोनि बोर्ड आनजादाव मोजां फिथाइ मोनैनि फरायसाफोरा बे जोबथा थांखिखौ लादों। गासै 11 लाख फरायसाफोरा रायजोनि बोर्ड आनजादखौ लिरदोंमोन। बेनि गेजेराव थाखो 11 आव फरायनाय फरायसाफोरनिफ्राय 61 जौखोन्दो आरो 12 थाखोनि फरायसाफोरा 72 जौखोन्दोल' मोजां फिथाइ मोननो हादों। बे सोमोनांथाव जाथायानो जादों आन्ध्र प्रदेशआव। बे जाथायखौनो लानानै आन्ध्र प्रदेशआव बयबो सोमोनांदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।